खुलुमबाय। आं अनजालि बसुमतारी, चिरां जिल्लानि। खन्थाइ बिबार ग्रुपनि नैथि अनलाइन बादायलायनाय हाबाफारियाव आंबो आंनो सुजुनाय दोंसे रमान्टिक खन्थाइजों बाहागो लाबाय। आंनि खन्थाइनि मुङा बुब्लिया सौफैबाय रजे। दिनै बुब्लिया सौफैबाय रजे, गोजावना थानाय गुफुर जोमै बायदि आंनि खाफालाव। सान बायदि नोंनि अननायनि गोथार सोरां रोदा बिलाइनो। बै सानखालि जों सानैजों स्रोदै खानानै दोनखुमानाय रादायनि थफ्लाखौ खुगा रुजु रुजु गोरोबलायना खेंफ्रुनायनि बुब्लिया दिनै सौफैबाय रजे। बुब्लिनि थिननायावनोथ' दिनै आंनि फारनै गुस्थिया दख'ना थावसि गानदों। लाजि रोङै आजिरि मेगनाबो नोंनि थाइनै मेगनखौ हौवा गोदाननि इसारा होनाय बायदि महिसो गारदों। आं दिनै गावखौ साजायसै रजे, मानोना नोंनि जिउनि गोरबो साजायथिलियाव बारसे समायना बिबार जाना थाबाय थानो आं अरायबो हास्थायो रजे। नोंनि गोरबोआव खिलिनाय अननायनि रैदोब बिथराइफोर बायदि गोदै रावा आंनि गोरबोआव अरायबो थुलुंगा होयो रजे, मोनसे समायना इयुन साजायनो। जेराव थागोन फुंबिलिनि जोंखोल निहोर, मोनाबिलिनि सुदेम बार। आय' बेसेदि मुजिथाव खबाम गोनां जागोन बै थावनिया। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।